हाय लोगोफोर, गुड मर्निं। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै जोङो क'क्राझार बातालमारियाव आलासि जानो फैदों। बेखौनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय। अनला, ना बिदै, ना रुनाय, ना भाजा, ना बाथोन। गोथाव। नै फुलखौ देखायनां, मादै रिंखिमोननि फुलखौ। नै बिसिना लामाया गिदिं गिदाथार आरो फिसाथार हनै बैनिफ्राय ओरै फैथारनांगौ आरो लामाया बै मेन हाइरडआ बैनो, ओमफ्राय बेनिफ्राय ओरै फैथारनांगौ। थांबाय? लामाथिं थांखो ना माखो? जोंगावमोना? ए। Không có gì gặp phải đừng cho cật mình lên thay có chuyện này chưa जोंहा बिनानाव गोदानाव ओंखाम गोरलै जानो फैदों आरो नै बेनो बिनानावनि न'आ, बिनानावनि बिमा बिफानि न' आरो बे गावसिनि न'मोन। दा जोंनावसो थांबाय नालाय जोंनि जाहैबाय, बेनिखायनो दा जोङो बिसिनाव ओंखाम गोरलै जानो लेंहरनायखाय जाफैबाय आरो जाखांबाय आरो ओंखाम गोरलैखौबो। दा थांफिननो नागिरबाय जोङो, नै थांफिनसै।
ओरै साइन्स कलेज थांबाय आरो नै साइन्स कलेज नोंनि सासे बामजादो